खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि 14 नं बिसमुरि गामिनि रायजो राजाफोरा गोबाव समनिफ्रायनो लामा दालां गाज्रिनि थाखाय गोबां जेंनाजों भुगिनांनो गोनां जानानै दं। नंगौ, गोबाव सम रायजो जाबोनाय दरसे गामि जाय गामिया हाग्रामा महिलारि बिथांनि बियाब। बे गामिया गोबाव सम जालांबाय, नाथाय दिनैसिमबो बे गामियाव सरकारनिफ्राय मोनसे मोजां लामा दालां मोननो हायाखै, जायनि थाखाय बे ओनसोलाव रायजो जाबोनाय रायजो राजाफोरा मोनसे मोजां लामा दालां गैयिनि थाखाय हान्थामेला खालामनाय, फरायसालि, कलेज, देहा फाहामसालि बायदिफोराव थांनायाव गोबां जेंनाजों भुगिनांनो गोनां जाबोदों, जायनि थाखाय बिथांमोना सरकारखौ लामा नायालासिनो गावसोरनो औवाजों दालां बानायनानै लानो गोनां जादों। बिनिखायनो 14 नं बिसमुरि गामिनि रायजो राजाफोरा देग्लायनि बिटिसि बिसायख'थियाव जायनो जोंनि गामिनि दालांखौ मावफुंनानै होफैगोन, बेनोनो जोंनि गामिया भट होनानै मदद होगोन। बेनिखायनो 14 नं बिसमुरि गामिनि रायजो राजाफोरा दानि सरकारनि सायाव आखाइ खबजबनानै गामिनि लामा दालांखौ मावफुंनानै होफैनो थाखाय खावलायहरदों। मिथिहोनाय जायो जे जोंहा बिटिसि काउन्सिल इलेक्सना फैगासिनो दङ। दा बिनि गेजेराव जायखि पार्टिनि गेजेरनिफ्राय माने मावफैया मानो जोङो बे सरकारजोंनो दङ होननानै जोङो बे 14 नं बिसमुरि गामिनि जानानै रायजो राजानि गेजेराव बेखौनो जोङो बयबो जाय मावफैयो बेजोंनो मदद होगोन होननानै जोङो फैबाय थानाय काउन्सिल इलेक्सनाव बाहागो लागोन होननानै जोंनिफ्राय मिथिहोनाय जाहैबाय। बेजोंनो लोगोसे आङो बेखौनो खावलायबावनो लुबैयो जे जोंहा दिनैहाय सरकार हिसाबै सरकारनि माखासे बिथोन बायदि जोंहा दानि माखासे समा फैगासिनो दङ। दा बिनिखायनो जोंनि बे माने गोग्लैसोनानै थानाय एरियाखौ जाय मावफैगोन, जोङो रायजो राजाया बेवहायनो बे सरकारजोंनो दं होननानै जों बयबो आसा खालामबाय आरो जों बयबो रायजो राजानि जानानै उनावहाय मदद होगोन होननानै जोङो बे बिसमुरि एफबि फरेस्ट भिलेजनि रायजो राजानि गेजेराव जोङो बेखौनो आरोबाव मिथिहोनाय जाहैबाय। आङो बेखौनो खावलायबावनो लुबैयो जे जोङो थांनाय जोंना हाग्रामा समस्तिनि बा देबरगाव समस्तिनि जानानै थांनाय माखासे समावबो जोङो नांगौ रोखोम बादि जोङो आरसिसि दालांखौ मोननो हायाखै। दा बेनि गेजेरावबो दिनैसिम दा 5 बोसोर सोलिनाय दानि रुलिं गभर्नमेन्टनि गेजेरावबो जोङो दिनैसिम बे दालांखौ नांगौ रोखोम बादि मोनाखै। दा जोंनि समस्तियाव जोंना सिगांनि माबायाव जोंना हाग्रामायानो गोग्लैयोमोन देबरगाव समस्ति हिसाबै। दानि समाव जोंना रलेन्स इस्लारिनि जोंना मानगोनां सारनि जोंनि समस्ति गोग्लैयो एमएलएनि। दा बिनिखायनो मानगोनां जोंनि समस्ति हिसाबै जोंना दानि सोलिनाय सार रलेन्स इस्लारिनि समस्ति हिसाबै बिथांमोनहा माबा मोनसे हयथ' बेबस्था खालामनानै जोङो बे जिनिसखौ जोंनि मावनो गोनां खामानिखौ मावनानै होफैनो हायो। दा बेखौनो जोङो गले गले बिसमुरि एफबि फरेस्ट भिलेज हिसाबै जोङो बेखौनो गुरैयै खावलायहरनाय जायो। जायनो मावफैगोन जों